Hello, good morning everyone. फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। लोगोसे आंनि नैबे चेनेलनि गेजेरजों बेखौ बरायहरनाय जाबाय। दा आङो दखानाव थांनि ओरै उनजों खारबोगासिनो सासे दखानाव थांनो लकडाउन दंना नै जेबो गैया मानसिफ्रानो दासो ओंखारहांदों। जा बार बारदोंलै गया सुइस नै हारसिं गोनावगासिनो देखो इधर एक आदमी है और दखानफ्रा नै दासो गंसे गंनै खुलिहांदों। गिदिंखुमाबो बयना मानसिया नै दखानावहाय ओरैनो फ्लाइअभारा बेजों ओरै सिदा थांबाय बेंटल ओरै दखान दं। सिंजों हाबनाय र' हाबगासिनो। मास्क लाग्रोनि नुबा दा जुरिमाना नांगोनलै। ओरै दखान दं मा बायनांगौ हा आफेल बायग्राफ्रा जाग्रोनोसो नागिरो। लागाय इमान बेसे बेसे 60 थाखा नायना लादो लोगोफोर जानोबा बायनो नागिरदोंमोन बायनायालाय एस रानजोब्बाय नोंसोरसो ए दखानफ्रा दासो खुलिहांदों नै मबाइल दखान ओरै हटेल दं। गोदोर गोदोर गारि खारो अंदर में दे ओरै सिङावबो दङ पार्लार दं नैबे जौ दखान दाबो खुलियाखै जोंनि हटेला गोगोम हटेल। मास्क गाननि र' थांगासिनो आयौ दैबाना जागुलायदों नै गोम अखा हादों बरिया सिनारिनि बे बिफांखौसो बिबारा आरो गारि सफैबाय सिजानो गिनानै बे थाहैजोबनायालाय नै बहाय सौ गया टिकु अखाया दिनजार हादों ओंखायनो दिसुंजोब गाखोनो हाया नै बिफाङा बरिया लुखा बिथिना हरलाय नारै दै लै मेरला
There is Kajalgaon market area. Banyak benar-benar Kajalgaon market area ya. Aku mau bicara cuma dong juga coba. Biar sari Cina terkoisi. Iya tuh. Mazin sah. Kurang. Iman. Hoi. Guranita. Hoi. Guranita no sar. Hoi, Cina terkoisi. Mujani na. Iya teh kiman, kum naki. कौन जगह Boleh ऐसी ya दुकान teh है semua. Hah? कौन जगह दुकान है Iya teh sini. Nile bidu sundeng mana? itu kayak Talanian udah kiri itu siapa lagi nih Cuman deh bukan sari aja. Sari aja nih besar. Holding cara aja saya tinggal Holding. एक Ek rukun. এরকম হবো এটা কোয়ালিটি আলাদা আছে Bas একে মডেল একে সিম না আচ্ছা bazar area cuma dong. Benar. Belum ada. Anggas ni. Kamu company jatuh lah. Ta mabain na gini. Samram pias saya. Bangrai di sebelah na. 40 টাকা কেজি যাচ্ছে নি সামরামাবো দিলে বাসটো গুলো যাই নি বিজিং পিলে সব কিছু আমার বাসটি আমরা পুরানা 40 টাকা পোয়া সামনে 40 টাকা কেজি বিরাট ডিফারেন্স কা बै बुचिना गासिबो मार्केट प्लेस background sini. Kalau kita na, mari atakan sebagai bra. Di pistaku atakan sebagai mana nih, jangan lah mendani kita apa kita. লেখালো উঠতে লেখালো মানে লেখালো না Atakan di bisiklet nih, ibu sase, nuri ibu sase. Beda pandu suka, ibu time itu nggak mati pandu suka sorry. menjaga selesai saja sih belum semua lah Oh. नाइम मुझे सीख नहीं इधर भी खा रहा है देखो इधर एक आदमी इधर देखो पहला गादम आइए इसके बाद 누구나 나와 이러는 नहीं मैं नहीं खाएंगे जातला में जागासिनो दे दसे वेट खालामनानै थाथ'दो रायजोफोर जाखांबायमोन जाखांनायाथ' र' थाबावनि दसे जिरायनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै जायखिजाया नायदों आंनि भिडिअ'खौ लाइक आरो कमेन्ट शेयार खालामदों आरो साबस्क्राइब खालामनो होननानै आं